दिनै जोंनि बे दलगावनि गेलेग्रा फोथाराव अल कुरुक स्टुडेन्ट इउनियन आरो अल कुरुक साहित्य सभा बिथांमोना मोनसे काराम फेस्टिभेल बिथांमोना खुंदोङो आरो बे काराम फेस्टिभेलखौ खुंनायनि गुबै जाहोना बेनो जे मोनसे बियो हार्वेस्ट फेस्टिभेल जेरावनोखि गोबां लाइमोन जोहोलावजोफ्रा गावसिनि मोनसे रंजानायजों दामनाय देनाय मोसानाय मोनसे बे खेथिनि जे मोनसे फेस्टिभेल हार्वेस्ट फेस्टिभेल बेखौ बिथांमोना बोसोरै बेखौ फालियो आरो बे काराम फेस्टिभेलावनो दिनै जोंनि बिटिसिनि मानगोनां इएम उइलसन हासदा बिथां आरो बेबादिनो अल कुरुक साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन अल कुरुक स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि बिथांमोन आरो बाव आकमानि चेयारमेन जाब्रेस काका बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव जोङो कुनु मोनसे जाथिखौ नेवसियालासेनो जोंनि बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे बिटिसि सरकारा मोनफ्रोमबो हारि माहारिनि जौगानांगौनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन मोनफ्रोमबो हारि माहारिनि जे भाषा संस्कृति दङ बेखौ जौगानांगौनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावलांगोन आरो बिथांमोना खावलायदों जे जोंनि स्पेसियेलि बे दलगावआव दिनै जोबोद गोग्लैसोनानै दङ बेवहाय कुनु मोनसे कारेन्टनि बेबस्था गैया लामा लांद'नि बेबस्था गैया बेयाव दालांनि बेबस्था गैया थांनाय 17 बोसोराव बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङाव डिप्राइभ जानानै थादोंमोन सरकारि भाबै जे सुजुग सुबिदा मोननांगौमोन बे दलगाव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जेबो कुनु मोनसे सुजुग सुबिदाखौ मोननो हायाखै किन्तु जोङो खोथा होदों जोंनि सरकारा बे फैगोन 5 बोसोरनि गेजेराव जोङो बे दलगावआव जे कारेन्टनि बेबस्था लामा लांद'नि बेबस्था आरोबाव जौगानांगौनि थाखाय जे माखासे बेबस्थाफोर खालामनांगौ दङ बेखौ जोङो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे सरकारनि टार्म्स थासान्दियावनो जों बे गासिबो खामानिफोरखौ जोङो बे गामिनि जौगानांगौनि थाखाय जोङो मावफुंनानै होगोन कुरुक स्टुडेन्ट इउनियन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आरो माखासे संगठनफोर बिथांमोना ज'यैनो खामानि मावगासिनो दङ बिथांमोननि भाषा संस्कृतिखौ जौगानांगौनि थाखाय जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा अलरेडि माखासे पेकेजफोरखौ एनाउन्स खालामखाबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे भाषा संस्कृति बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गोबां जोङो बेबायदि पलिसिफोरखौ लागोन जोङो खामानि मावलांगोन आरो गोजोनथाव खौराङा बेनो जिहेतु जोंनाव दा आदिबासि जनगोष्ठीनिफ्राय अलरेडि जोंनाव सासे इएम दंखासै मानगोनां उइलसन हासदा बिथाङाबो दङ बिथांमोनखौ जोङो ज' लाफानानै बिथांमोननि भाषा संस्कृति जौगानांगौनि थाखाय जोङो हानायखिनि जोङो पलिसिफोरखौ लागोन आरो जोङो खामानि मावलांगोन জামাৰিন জাই ধৰ্মে জহাৰ লাগি আৰু সকলোক নমস্কাৰ আজি এইখন দলগাঁও প্ৰাংগৰ ফিল্ডত আমি সদৌ অসম কুৰুক ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ নেতৃত্বত আৰু সাহিত্য সভাৰ নেতৃত্বত আমি ৰাইমনা আঞ্চলিক হিচাপে অল কুৰুক ষ্টুডেণ্ট আৰু সাহিত্য সভা ইয়াত আমাৰ কৰম উৎসৱ আমি মানি আছোঁ এইটো 9th কাৰাম ফেষ্টিভেল চলি আছে আমাৰ দলগাঁও এইখন গাঁৱতে আৰু আজি আমি সুখী যে আমাৰ কালচাৰটো দেখাবৰ কাৰণে আমি সক্ষম হৈছোঁ আমাৰ এইখন মঞ্চত আজি উপস্থিত হৈছিল আমাৰ ইএম উইলसन ছাৰ ডাঙৰীয়া লগতে আমাৰ সোমনাথ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আমাৰ জিৰণ ছাৰ ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত হৈছিল আৰু বিভিন্ন বিষয়ববীয়া ইয়াত উপস্থিত হৈছিল এইখন মঞ্চত উপস্থিত হৈ কিনি সিহঁতে খুব ভাল কথাটো আগবঢ়াইছিল আৰু আমাৰ আদিবাসী জনগোষ্ঠীটো বিশেষ ওৰাও জনগোষ্ঠীটো কেনেকৈ আমি আগবঢ়াই লৈ যাব পাৰোঁ সেই উদ্দেশ্যে এই কৰম ফেষ্টিভেলটো আমাক হৈ আছে কৰম ফেষ্টিভেলটো আমাৰ প্ৰকৃতিৰ লগত জড়িত হৈ আছে আৰু আমি প্ৰত্যেক বছৰে কৰম ফেষ্টিভেলটো কৰোঁ আৰু আমি অসম চৰকাৰক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ কিয়নো বহুত বছৰ আমি এই কৰম উৎসৱ আমি মানি আহি আছোঁ কিন্তু ৰিষ্ট্ৰিক্টেড হলিডে হিচাপে আমি পোৱা নাছিলোঁ কিন্তু আমাৰ এই বছৰ 2021
আমি এখন ৰিষ্ট্ৰিক্টেড হলিডে পাবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ 17 ছেপ্টেম্বৰত এই হলিডেটো আছিল ৰিষ্ট্ৰিক্টেড হলিডে যোনদিনাই এইটো আমাক স্বীকৃতি দিয়া হৈছে যে আমাৰ আদিবাসীৰ কালচাৰ এটা কৰম ফেষ্টিভেল এইটো গোটেই পৃথিৱী মানুহ গম পায় সেইকাৰণে আমাৰ চৰকাৰক আমি অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ কুৰুক ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ ফালৰ পৰা আৰু সাহিত্য সভাৰ পৰা আৰু অশেষ ভাল লাগিছে আজি বহুত মানুহ ইয়াত গ্যাদাৰিং হৈছে আমাৰ বেলেগ বেলেগ ঠাইৰ মানুহ ইয়াত আহিছে আমাৰ আই মাতৃসকল নিজৰ কালচাৰ ড্ৰেছত আহিছে আটাৰত আহিছে আৰু আজি নাচ গান চলি আছে আৰু গধূলিও আমাৰ ইয়াত প্ৰগ্ৰাম চলিব আৰু মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ প্ৰত্যেকটো গাঁৱৰ মানুহ ইয়াত উপস্থিত হোৱাক আৰু আমাৰ কুৰুক ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আৰু সাহিত্য সভাক বহুত অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতৰ নেতৃত্বত আজি এই সভাখন হ'বৰ কাৰণে সক্ষম হৈছে ধন্যবাদ हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738